Hello guys, welcome to Santa Faglai to Suna Ariman. Oमफ्राय दिनै आं बेयाव काबादि खेला नायनो फैबाय आरोना काबादि बल खेला दिनै BCDC नि माने खेला दं जाहैबाय आरिमोन जों बेखौ दा नायसै आरोना काबादि खेला आरोना बांद्राय मिथिला आं BCDC होननाय खोनादों ओमफ्राय दा बिनिनो काबादि खेला दं बल खेलाबो दं आरोना अनेक खेला दं दा काबादि खेलाखौ नायसै आरोना हिनजावफोरनिखौ नायलांबाय आरिमोन आंजों लोगोसे बैयाव जाबाय आरिमोन फाइनालि काबादि खेलायाव फैबायानो जों Ayo, ayo. Hujan hasfur ibe. Ayo. Mantap. Kumtabai. Umtazava. Mana kadang? Mana pun singgah? Mana? Majeng ni? Mana dumari guri BCDC jam, komolsin BCDC jam. Obat dumari guri ni apa? Dumari guri apa red color kan ya? Empai ni bina le. Betang na blue na ko. Jadi komolsin. Empai mana tu bikin lebih utang le. Komolsin jam, dumari guri jam. Last दिन हमारी मन पुलिस यो लास्ट भाई अब बिंगुन तो संदें लास्ट भाई दा इसे साउस जायाखै ना दा साउस खालामनानै खेबफिनगोन आरोना अब लाजिनांबाय दा लाजिनाया एसे खारबाय खारनाया ओइ नै Aida. Oh, yo barsinबाय. Aida. Goथांना दुमारि गुरि ना मा होनदों? जामाय आदै नों होननाया जामारबाय. Aida. लाजिलै बांद्राय हौवाफोर गैयाना हाला. Pikrauna bijing आलादा नुलायो. जोब्बाय नै बिसिना आरो मोनसे राउन्ड दंबावो एबार ना मा राउन्डथाय सोर देराखैथाय सोंबाय बिसिना बिसिन जाबायदां सोंलाय नोंसोर देराबाय ए नोंसिना मामोनलाय थुमरुगुरिया देराबायनो देराबाय
ओइ नानिमोन देरहाबाय देरहाबाय गोजोन मोनबाय ना मा होनो औ फाइनालानो जायाखै मोनदों ओइ मोनसेखौ मोनथिया आं हगमा बिसिडिसिनिफ्राय बे हगमा बिसिडिसिनिफ्राय नादि बे नै जोंनि आदैनाव फैयो ओमफ्राय नैबे मोनसेया सेलमारि हगमा सेलमारि बेनिफ्राय दा खेलाया नैया हगमा बिसिडिसिजों ओमफ्राय सेलमारि बिसिडिसिजों आरो ना आदैमोन एबारना बादायलायनाया औ बिसिडिसि जाहैबाय जोंनाबो माने हगमा बिसिडिसियाव गोलैयो ओमफ्राय जन्था आदैनाबो माने हगमाखा एखे हगमा बिसिडिसि नालाय आदैजों गासिबो औ नैबे जोंनि टिम जाहैबाय आयो जोंना गोरलै गोरलै जोबसैलै टिमानो गेलेग्रायानो गैयाना गथ'फ्रा सेलमारि बिसिडिसि जोंना फोथैबायबो नामा जोंना लागायलांबाय जोंना नै जोंना हगमा बिसिडिसिना फोनांनो हायासै खोनानै थांबाय ओमफ्राय नैबेना मा होनोमोनलाय सेलमारि बिसिडिसिनि नै थैबाय न' गैला फेजेननो सानै थैबायदां साथामानो थैबाय थेमब्रे नालाय गथ'फ्रा नै बिसो जोंना देन्जार आदैनि फिसाजोआ नै गावबाय न' आदैनि फिसाजोआ गावबाय सेस आदैनि फिसाजोआ गावबाय थैनायल' नै लागाय दानो थैजोबबाय सासेल'सै नैबे नानिया जोंना देन्जारलै जोंना नानिया नैबे देन्जारलै जोंना नानिया बे आदा बुनायसो नै हमनानै बोदोंमोन मोनासै बैसोर सानै बैसोर सिख्लाफ्रा दल' दङ नै मालाय बिस्रा गेलेनो हायाखैदां गरसे जोनलायबाय Mumia mini một quay Chai à Được, mani ada pun finally ada yang khusus temu bayi mani Cina dari hukum bisnis ya di jinkan bayi sembah yang kodoh Jaya cipri jaya jengna Mama kamani ya kelau bakau jengkau gil nerengau ओमफ्राय बेयाव दस्रा गामिनिजों गेलेबा गोरा जाफैयो आन्दायफैयो ओमफ्राय दा नै मालाय माबाना देरहागोनदां मा होनोमोनलाय सालमारि बिसिडिसिनि आरोना ओमफ्राय आंहा लोमजायोना दा बेलासिबाथाय टाइफड दंना ओंखायनो गिनांगौ जानानै फैबाय ओमफ्राय दा बेलासिना नै एसे गोजांहांबायमोन ओंखायनो न'आव थांसै आं दा आदै नों थाथ'नोसै ना बेयाव दसे थाथ'नोसै ओरैसिम भलिबल खेला जागासिनो दं आदैमोन जुम खालामजाला गावोलै नै जुम खालामबा औ माने नों खेबेसै मा बेयाव भलिबलाव दसे खेबेनो माने आंहा गोजांनाय बेराम दं नालाय आदैमोन ओंखायनो उफाय गैया मैयासो डाक्टारखौ नै हारसा सिख्लाफोरबो दं नैबेयाव गावदांमोन सनामोन एदाव ग्लासजोंसो गोसो जालायबाय आंना लोमजानाय नङामोन ओमफ्राय एदाव खायोमोन आरोना आं दिनै बुजाबा मानिखाया नालाय हिनजावफोरसो साव दंखायोना आदैमोन हिनजावफ्रा एदाव जानायनि भलि दं नैबेयाव
माने आदैमोन आं नायखानानै फैबाय आरो ना माने जोबाखैमोन खेलाया माने दंबावोमोन अनेक खेला दं जाहैबाय माने गाबाव 20 नामा जोंनाबो हगमा 20नि दंमोन ओमफ्राय जोंना हगमानि 20नो मा जागोन जेनगोन ना मागोन दा गथ'फ्रा उन्दै ना बिसोर थिब्रि गथ'फ्रा ओंखायनो दा जेननोबो हागौ आरो ना आदैमोन ओमफ्राय दा बेनोसै जानथानि भिडिअ'आ आदैमोन आंबो लोमजानाय बांद्राय इन्टारेस्टबो लानो हायासै दा जाखिनि भिडिअ खालामदों बेखौ नायबानो जाबाय आदैमोन दा आं दतमायाव दंफैयो आरो ना माने दतमायाव दंफैयो आं दा नै दतमानि गार्लस स्कुल माने आं ओंखाम जानो होननानैसो फैखादोंमोन दतमायाव हटेलाव बिनानाव हटेलाव ओमफ्राय दा बेयाव आदै रुजुरुमनाव कल खालामबाय ओरैबायदि काबादि खेला दंनो होननानै दा ओमफ्राय बेखौ नायफैबाय आरो ना उफाय गैया आदैमोन दा जे जायो बेखौ नायदो काबादिखौ इन्टारेस्ट जादोंमोन माने रावबो भिडिअ खालामग्राबो गैया नालाय ओमफ्राय जों सानैजों लाजिलायलाङो आंहाबो बिदियाव बांद्राय लाजिलायलाङो ओंखायनो साहस गैया आरो ना ओंखायनो दा हारसिङै खालामनो लाजिलाङो दा मा खालामनो जा खालामनांगौ खालामखाबाय नङा आदैमोन दा बेखौनो हगारसै उपेनटप दतमा गार्लस स्कुल